तो हेलो गाइस वेलकम बैक टू माय चैनल तो गाइस जों दिनै मा होनो शुटिं खालामनो फैलायबाय बिथां आदैखौ दा नै दारि फाहामगासिनो फाहामना होनायसे नोंथांखौ समायदों दारि जाबस्रिंजों बोरैबा गस्ला गाननायजों समाय माखौ फुरजाथो बोरैबा मैथास्रो नुदों जोबोद गोजोननाय मोनदों मानोबा आं देलायगासिनो नोंथाङानोबा बे शुटिंनि बे रलाव मा रल दं नोंनिया दा बुंनो माबासो रला एक्टरनि बिदा आरो हिर'नि एक्टरनि बिदा गुजुनाय जासिदों माथो बिसालथिसो बिसालथि नङा ना बिदासो दे होमबालाय नै दायो शुटिंआ स्टार्ट जानाय लोगो आं ड्रेसखौ चेन्ज खालामबाय ओमफ्राय दिनैनि आंनि बिबाजै नैबे नोंथांखौ दख'ना गाननायजों सिन्दुर लानायजों जोबोद समायना नुदों आसानखौ मोनगोन नै बिखै आमाइसोआ मबाइल नायनायजों जिरायनायजों बोरैबा दाहोनास्रु नुबाय नै बे जाबाय दिनैनि जोंनि रानि गाथोन प्रडाक्शननि गोदान एक्ट्रिस बियो दा आंनि गोसोथोनाय जागोन वाह एक्ट्रिसा समायसारदों जोबोदनो आदा गायथानि बियो माबा जागोन आरो हिनजाव मा होनबावनांगौ जाखोथाय आहा हाबा जानायनि नै एक्टर बिबाजैयाव मोनदो नोंलाय मा दं आंनि गैयालै हिनजावसो मोनसे बेनो बेखौ मिथिबाय हिनजावसो मोनसे बेनो केमेरा जोंहानो जादों बिहामजोलाय वाव मा मावदोंब्रा आं 1 2 3 होनगोन नै 1 2 3 तो गाइस जोङो लकेशन चेन्ज खालामनाय लामायाव फैबाय बिनि उनाव जोङो लाखांनायनि उनाव जोबखांनायनि उनाव जों न'आव थांगोन तो गाइस बिदिनो जों आङो दायो महर मुस्रिखौ चेन्ज खालामनायजों लोगोसे गोसोखौ गोजोननाय मोननानै लामायाव शुटिं लाना फैबाय आंजों लोगोसे दं नै बिथां आमाइसो अनजित बसुमतारी नोंथाङा माबाफोर बुंनो सानो नामा बुंनांगौथ' जेबो गैया खिन्थु जों गगा मोनना दं आरो देहाफ्रा हालोदा एसे गाज्रि ओमफ्राय अखा बोथोरावनो जों शुटिं लानो फैदों आरो ना बेखिनियानो दा होमबा बेनोसो उपाय गैया नोंसोरनि एन्टारटेनमेन्टनि थाखाय जोङो लोगोसेनो अखा बांखानि गेजेरजोंब्लाबो शुटिं खालामनो सिगांदों आवगायदों रानि गाथोन प्रडाक्शना साननैसो उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन रानि गाथोन प्रडाक्शन इउटुब चेनेलाव बे मिस्टार सावलुन बे शर्ट मुभिखौ जोंनि दिनैनि शुटिंनि बे टाइटेलनि मुङानो जाहैबाय मिस्टार सावलुन बे मिस्टार सावलुन शर्ट मुभिखौ नोंथांमोना नायनो थाखाय रेडि जा दायो जों फैनानै नैबे लकेशनाव मोनफैबाय जों बेयावनो लागोन नै बिथांमोना गोमो गोथां गाबजों समायनाय दख'ना गाननायजों आखायाव मबाइल लानानै इउटुब चेनेलाव भिडिअ खालामदों फैसा खामायनो नागिरदों बिथांनि इउटुब चेनेलनि नामानो जाहैबाय मामोन एन बड'गाल बिथांखौ सापर्टेड खालाम बिथांनि चेनेल एटेखौ साबस्क्राइब खालामनानै हो बिथाङा जोबोद मोजां कन्टेन्टजों भिडिअ बानायो आरो बिथांनि इउटुब चेनेलाव साननैसो उनाव मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ बेखौबो नोंथांमोना लोगोसेयैनो नुनो मोनगोन आरो नोंथांमोना बेखौ साफा नुदोंबा गोसोथो लोगोसेनो नोंनियाव दे नोंनियाव मा होननांगौ खोथा खुलुमबाय एन बड'गाल इउटुब चेनेलाव
नोंथांमोन गासैखौबो सासे सिख्लाखौ नुनानै गोमोबाय आं बिथाङा जोबोद थगायदों नोंथांमोनखौ बिथाङा आंनि लोगोसो नोंखौ सोर थानो खोन्थादों हाबबो दिनै नैबेयाव शुटिंआ जागोन नै बिथां थागोन आरो बिथांनि बिब' हिसाबै नैबे थागोन थारमाने नैबे बिथाङा आंखौ नुनानै गोसोथोगोन साफा नङाबाबो जोंहा खुरायाबो लोगोसेनो आंनि इउटुबाव मोनफैमारदों दान्दिसे बिथाङाबो सासे ड्रन लाबोदोंमोन गंसे बिथांनि ड्रना जा माबा बेलेगसो जालांबाय जायासै कमिउनिटि चेन्ज जाबाय नै बिथांमोननि साथा हमनायजों जोंनि शुटिंआबो नैबेखि स्टार्टेड जागासिनो दङ लोगोसेनो जों नैबेयाव जोबनाय लोगो लोगो दान्दिसे गसंबाय गोसोखौ थाजिम खालामबाय मा बानायनो गोसो गोथारै माबा खालामदों बियो मा बानायनो रिलिज ना दिनैनि एक्टिंआव ओंखारग्रा बिथांमोनजों लोगोसेनो लोगो मोननानै गोसोखौ गोजोन लुबाय बिथां खुरायाबो लोगोसे थाफानानै गोजोनग्लाय होबाय गोसोखौ